गिबि खौराङावनो दङ 2020 मायथाइनि बर' गोरोबथा बड' एकर्डखौ थाबैनो मावफुंनांगौ होनना दाबि खालामनानै जन्तर मन्तराव गोख्रों सोमावसारदों। खौसेथि आरो थिरांथा लानायनि गोख्रों दिन्थिफुंनायाव गोबां बर' आफादफोरा जन्तर मन्तराव 3 घन्टा गोलाव धर्ना होयो आरो मिरु सरकारखौ 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथायाव होनाय रादायफोरखौ मावफुंनो थाखाय थाबैनो राहा लानो दाबि खालामो। बे दिन्थिफुंनायखौ दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु, इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेशन (UBPO) आरो एक्स-एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशन (ENWA) आ दैदेनदों। बे हेंथा सोमावसारनायखौ कनस्टिटिउशन क्लाबआव हादोरारि थाखोनि सेमिनारनि सानसे उनाव खुंनाय जादों, जेराव सा-सानजा ओनसोलनि मोन 10 फारिलाइ आफादफोरनि थान्दैफोरा ज' जानानै गावखुंथाय, जौगाथाय आरो संबिजिरारि मोनथायजों सोमोन्दो गोनां आयदाफोरनि सायाव सावरायदों। हेंथा सोमावसारनायनि मिरुआव गोबाव समनिफ्राय दिन्दां जानानै थानाय 125थि संबिजिरारि सोदांनाय बिल 2019 दं, जाय थांनाय 6 दाननिफ्रायनो थाबथानानै दं। बे सोदांनायनि थांखिया आसाम, मेघालय, त्रिपुरा आरो मिज'रामनि आरो गुबुन गावखुंथायारि गौथुमफोरखौ बांसिन राङारि गोहो आरो गोख्रों खुंथायारि सामलायनाय होनो थाखाय। सोमावसारगिरिफोरा बुंदों दि गोबाव जानायनि जाहोनाव जारिमिनारि बड' गोरोबथायाव सागान होनाय समाव होनाय समायफोरखौ लोरबां खालामगासिनो दं। सासे बुंथिगिरिया बुङो दि गोजोन थासारिया सोलिबाय, नाथाय जुदि बे गोरोबथाखौ थि समाव मावफुङाब्ला गोरोबथाया गनायथिनि सायाव सोंथि सोङो। बिथाङा बुंबावो दि बर' सुबुंफोरा जौगाखांनाय आरो राजखान्थियारि मोनथायनि गेजेरजों गोजोनखौ लाखिदों, नाथाय थाद'नाय गैयै गोबाव जानाया निराशा सोमजिहोगासिनो दं। आफादफोरा सरकारनि सिगाङाव गोबां गोनां दाबिफोर दैदेनदों, जायनि मादाव दङ BTCखौ रांखान्थियारि आरो खुंथायारि महरै गोख्रों खालामनो थाखाय 125थि संबिजिर सोदांनायखौ थाबैनो पास खालामनाय, थाखानाय ट्राइबेल रिजार्भेसन खम खालामाजासे BTCखौ 40 निफ्राय 60 बियाबसिम बांहोनाय, गावखुंथायखौ जौगाहोनो थाखाय गोरोबथायाव खोथा होनाय बादियै गोबां बिफान आरो आयदाफोरखौ BTCनो दैथायहरनाय, संबिजिरारि थाथायजों BTR गामि गौथुम आरो मिउनिसिपाल काउन्सिल दानाय, कार्बि आंलं आरो डिमा हासाव जिल्लायाव थानाय बर' कछारी सुबुंफोरखौ ST हाजोनि गनायथि होनाय, बर' कछारी अनसाय गावखुंथाय गौथुमखौ जौगाहोनाय आरो आबुं गनायथि होनाय, लोगोसे गामिनि थार फोसावथाय आरो बिसायख'थि, BTRनि फरायसालि आरो फरायसालिमा आरो ओनसोलनि बायजोआव बर' बिजोंनि फसंथानफोरखौ ओनसोलारि खालामनाय, क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि आरो गुबुन जिल्लाफोराव फरेस्ट राइट्स एक्टनि सिङाव गोबाव समनिफ्राय थाबथानाय हा मोनथायनि केसफोरखौ फोजोबनाय, बारग' NDFB सोद्रोमाफोरनि हेंथायै आद्रा थानाय गासैबो केसफोरखौ बोखारनाय आरो जोबथेसालियाव थानांनाय सुबुंफोरखौ हगारनायजों लोगोसे सोमावसारनायाव जिउ खोमानांनाय सुबुंफोरनि नखरनो राङारि मदद होनाय, उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव मिरु मुलुगसोलोंसालि, इन्दिरा गान्धी माहारियारि ट्राइबेल मुलुगसोलोंसालिनि ओनसोलारि केम्पास, साबसिन देहा फाहामसालि, टेकनिकेल फसंथान, हादोरारि थाखोनि गेलेनाय खाबुफोर, नवोदय बिद्यालय आरो बनासुरनि मुङाव मोनसे हादोरारि राजालामा बायदि गाहाय दाथायारि समायखिराफोरखौ सुफुंनाय। नारसिननायखौ बांहोनो थाखाय आफादफोरा दिसेम्बर दानाव क'क्राझाराव मोनसे गिदिर सुबुं थुबुरमा खुंफुंगोन होनना फोसावो, जेराव BTR आरो आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय 2 लाखसो सुबुंफोरा बाहागो लागोन होनना मिथिनो मोननाय जायो। बिथांमोनहा बुङो दि बे फैबाय थानाय रेलिआ बिबानगिरिफोरनो आरोबाव मोनसे गोख्रों खौरां दैथायहरगोन दि बर' माहारिया सुफुंजायै समायफोरखौ लानानै सिरि थाया। जन्तर मन्तराव सोमावसारनाया एबसु, UBPO आरो ENWA नि दैदेनगिरिफोरा मोनसे जथाय थांखि सागान होनानै बड' सुबुंफोरनि मोनथाय, जौगाथाय आरो राजखान्थियारि मान-सन्माननि सायाव खौसेथि गसंथिनायखौ दिन्थिनानै फोजोबो। बिथांमोनहा रोखा खालामना होयो दि बिथांमोननि जुजिनाया अब्लासिम सोलिबाय थागोन जेब्लासिम बर' गोरोबथानि मोनफ्रोमबो बिथिङा आबुङै मावफुंजाया। नैथि खौराङाव दङ आदिबासि हानजाफोरा आसामनि क'क्राझाराव हानजा सुरनानै STनि मानदान्दा दाबिनायखौ दाबि खालामो। आदिबासि हानजाफोरा क'क्राझाराव गिदिर हानजा सुरदों, STनि मानदान्दा दाबिदों।
क'क्राझाराव मोनसे गिदिर रेलियाव रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लादों मानोना आदिबासि आफादफोरा गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय समायफोरखौ मावफुंनो थाखाय मिरु आरो हादरसा सोरखारफोरनि सायाव नारसिननाय बांहोदों। बे हानजा सुरनायखौ दुलाराय आदिबासि फरायसा गौथुम अफ दि स्टेट (AASAA) जों लोगोसे गुबुन 8 हानजाफोरा दैदेनदों। बे रेलिया दिमोलगाव गेलेग्रा फोथारनिफ्राय जानानै ग्रीनफिल्डआव जोबहैयो। AASAA नि आफादगिरि गडविन हेम्ब्रमआ मख'बावो दि गोबां रिहेबिलिटेसन आरो जौगाखां मावथांखिफोरा दासिमबो आद्रा जानानै दं। सोमावसारगिरिफोरा आदिबासिफोरनि थाखाय अनुसूचित जनजातिनि थामोनथा, सानफ्रोमबोनि मुजुरिखौ 551 रांसिम बांहोनाय आरो हा पाट्टा राननायनि दाबि दैखांदों। सोरखारा थाबैनो राहा लायाब्ला फैबाय थानाय सानफोराव सोमावसारनाया गोख्रोंसिन जागोन होनना बिथांमोनहा सांग्रांथि होयो। थामथि खौराङाव दङ आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया गोदान फोरोंगिरिफोरखौ दालालनि आखाइ होनायनि हेंथायै सांग्रांथि होदों। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ गोदानै थिसनजानाय ग्रेजुवेट फोरोंगिरि (GT) आरो पस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरि (PGT) फोरखौ सांग्रां थानो हुमखि होदों। बिथाङा मुंख'दों दि माखासे थामथि दोलोनि दालाल नेटवर्कफोरा गावसोरनि फरायसालिनि हाबाफोरखौ गोहोम खोख्लैनो नाजागासिनो दं। पेगु बिथाङा रोखा खालामना होयो दि फोरोंगिरिफोरनि गासै हाबाफोरखौ जिल्ला थाखोनि कमिटिआ सामलायगोन, जायनि दैदेननायाव डिपुटि कमिशनारआ दैदेनगोन, बायजोनि एजेन्टफोरा नङा। बिथाङा बेखौबो नारसिननानै बुङो दि फोरोंगिरिफोरा गाव गावनि जिल्लानि गार्जेन मन्थ्रिनिफ्राय नेमखान्थि बादियै गनायथि मोननायनि उनावसो गाव गावनि फरायसालियाव हाबहैनांगौ। थार आरो रोंग'थिखौ थि खालामनो थाखाय सोलोंथाइ बिफानआ गोख्रों सांग्रांथि थानो बिथोन होदों आरो जायखिजाया गाज्रि आखुखौ होबथानो बिथोन होदों। ब्रैथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ मोनथाम अपारेशनाव 3.5 कौटि रांनि ड्राग्स जब्द खालामो। आसाम पुलिसआ मोनथाम गिदिर सिग्रोमनानै 3.5 कौटि रांसो आयेन बेरेखा फेग्रा मुवाफोरखौ जब्द खालामदों। बिसोर मोनफिनदोंमोन 255.641 किल'ग्राम गान्जा, जायनि बेसेना 1.2 कौटि रां, 1.985 किल'ग्राम मर्फिन, जायनि बेसेना 1.9 कौटि रांसो, 9.44 किल'ग्राम आफिम, 47.5 लाख रांनि बेसेन। अपारेशननि समाव सासे सुबुंखौ हमनाय जायो। बे हमनाय खालामनाय जाथायखौ ड्राग्स माफियानि सायाव बलिउडनि रोखोमनि सिग्रोमनाय होनना फोरमायदों। बिथाङा पुलिसखौ आसामनि मोगथां जिउनि एभेन्जार्स होननानै बाख्नायदों। नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं आरो पुलिसआ सुबुंफोरखौ जायखिजाया सन्देह गोनां फेग्रा मुवानि सोमोन्दै खौरां होनो खावलायदों। बाथि खौराङाव दङ हिन्जाव फरायसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव बिश्वनाथ कलेजनि लेक्चारारखौ खायो। सेथि बोसोरनि सासे आइजो फरायसाया गाज्रि आखु दिन्थिनायनि अजद होनायनि उनाव बिश्वनाथ फरायसालिमानि सासे गागि बिबुंगोरा अजित दत्तखौ खानाय जादों। फरायसाया बुङो दि बे जाथाया 24 आगस्तआव जादोंमोन, जेब्ला बियो न'आव फैफिनगासिनो दंमोन आरो बिबुंसारगिरिफोरा बिखौ गारि सालायनो होदोंमोन। गारि दावबायनाय समाव बियो अजद होयो दि बियो ओरैबायदि खामानि मावदों जायनि थाखाय बियो जोबोद असुबिदा जादोंमोन। बियो बेखौबो दाबि खालामो दि दत्तआ बिथांनो गावनि जानबुंआव खनले नाङाजासे मेसेज हरदों। फरायसाया कलेजनि फरायसा आफादनो गावनि दुखु दाहाखौ फोरमायनायनि उनाव सेप्तेम्बर दानाव पुलिसजों सोमोन्दो लाखिदों। बिबुंसारगिरिया दसे समनि थाखाय मोनहैनायनिफ्राय गोजानाव दंमोन, नाथाय जोबनायाव बिश्वनाथ पिएस केस नं 158/25 नि सिङाव पुलिसआ बिथांखौ नागिरना हमदों। बेनि उनाव बिथांखौ बिजिरसालियाव हाजिर खालामनानै जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरनाय जायो। बे हमजानायनि जाहोनाव फरायसा आरो जायगानि थागिबिफोरनि गेजेराव गोजोननाय मोन्दों, जाय बिथांमोनहा बुङो दि बिसोरो बेनि सायाव राहा लानाय जादों होनना गोजोननाय मोन्दों। पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। द'थि खौराङाव दङ दुबाइआव एयार श'नि समाव आइएएफनि तेजास फाइटार जेट जाब्रबथाय, पाइलटनि जिउ खहा। एन इन्डियान एयार फर्स तेजास फाइटार जेटआ मैया दुबाइ एयार श'आव फ्लाइंग डिसप्लेनि समाव जाब्रबथायाव गोग्लैनानै पाइलटनि जिउ खहा जायो होननानै आइएएफआ फोरमायो। बे जाब्रबथाया जायगानि सम बादियै बेलासिनि 2:10 रिंगासोआव अल मक्तुम हादरनाङारि बिरखं गाथोनाव जायो,
जेब्ला जेटआ गोबां सुबुं थुबुरमानि सिगाङाव दिन्थिफुंगासिनो दंमोन। मेगनजों नुनाय भिडिअ'आव नुनो मोननाय जादों दि जेटआ गोजौखौ खोमानानै अरनि गलाजों बेरफ्रुदों, जेराव रानवेनि समाव रोजा गोसोम उखुन्दै ओंखारदों। इन्डियान एयार फर्सआ बुङो दि खहा जानायनि थाखाय जोबोद दुखु मोननाय जादों आरो जाब्रबथायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय मोनसे कर्ट अफ इनकुवेरि दादों। तेजासआ हिन्दुस्तान एर'नटिक्स लिमिटेड (HAL) जों बानायजानाय 4.5 जोलैनि हादोरारि फाइटार जेट होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। स्निथि खौरांआव दङ। 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सिगां काजलगावआव भट सोगिरि फारिलाइनि जर'खा नायबिजिरनायखौ जागायदों। आसामाव जानो गोनां 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिनि थियारियाव सनिबारनिफ्राय गासै हादरसायाव भटार फारिलाइखौ जर'खा सोदांनाय जागायगोन। चिरां जिल्लानि काजलगावआव शुक्रबाराव जानाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों जिल्ला बिसायख'थि मावख'गिरि जतिन बराया बे बाथ्राखौ फोसावो। बे सोदांफिननाया जिल्लानि मोननै बिधान सभा बियाबफोरखौ सोफागोन, नं 19 सिडली चिरां आरो नं 20 बिजनी। बे फोसावनायनि समाव गाहाय हाबाफोरा जाबाय 18 बोसोर बैसोआव आगान सुरनाय गासैबो सेंग्रा-सिख्लाफोरनि मुंफोरखौ दाजाबदेरनाय। गोबाव समनिफ्रायनो जायगा सोलायनाय, हाबा जानायनि जाहोनाव जायगा सोलायनाय एबा रुंसारि जानाय भटारफोरनि मुंफोरखौ बोखारनाय। रावबो गनायजाथाव भटारखौ नागारनाय जाया। मोनफ्रोमबो नखराव ब्लक थाखोनि मावख'गिरिफोरा खेबथाम नायहैगोन। आथिखालनि खारिथि। चिरां जिल्लायाव गासै रेजिस्टार्ड भटारफोरनि अनजिमाया सा 4,06,807, जेराव सिडली चिरां बियाबनि सा 2,21,177 आरो बिजनी बियाबनि सा 1,85,632 भट सोगिरिफोर। जर'खा सोदांनायनि थाखाय आर'ज गाबहरनायनि समा दिनै 22 नबेम्बरनिफ्राय जागायनानै 20 दिसेम्बराव जोबगोन। 27 दिसेम्बराव ड्राफ्ट भटार फारिलाइ फोसावनाय जागोन आरो बेनि उनाव 10 फेब्रुआरियाव जोबथा फारिलाइ फोसावनाय जागोन। जिल्ला बिसायख'थि मावख'आ गिबि खोन्दोआव BLO'फोरनि थाखाय गिबि फोरोंथायखौ फोजोबबाय। नैथि खोन्दोआ थाबैनो खुंफुंजागोन।